बिराद गरम आयौ फुंनिफ्रायनो ओमफ्राय आङो दिनैहाय फुल मैयाहायनो फुल गायगोन होननानै आङो दंखायोमोन आरोना थाब बिहरनानै ओमफ्रायहाय दिनैहाय माने गायनो सानखाबाय नालाय आंथ' सानबाथाय सानबाय आरो माने खामखायो जि सानो आं बेखौ खामखायो ओमफ्राय दायो गायगासिनो आङो ओमफ्रायो सब टाबावहाय हा बरायजोबखाबाय ओमफ्राय फुलखौबो सब आङो रेडि खालामजोब्बाय आरोना गोजौनिफ्राय माखासे लायो माने गोजौआव दंमोन ओमफ्राय थैब्र' जाजोब्बाय आरोना गोजौनाव बस्थानिसोमोन नालाय अखाजोंहाय सुरिलांजोब्बाय बस्थाया बेनिखायनो आङो रिपर्ट खालामदों आरो ओमफ्राय सब रेडि खालामजोब्बाय आङो दायो खिन्थिनोसै बेयो जाहैबाय जिबौ बिफां आरोना मा होनो आं मिथिया जिबौ बिफां होनो जोंहा आर्मि बिफां फाख्रा सिख्रा ओमफ्राय बेखौबो मा होनगोन आं मिथिया बेंकनिफ्राय खावना लाबोनायमोन जोङो बेंकनि खाथियाव दंमोन एसबिआइ स्टेट बेंकनि क'क्राझारावहाय खावनानै माने लाबोदों आरोना ओमफ्राय नै हा बरायजोबखाबाय ओमफ्राय नै दाउस्रि आथिं ओमफ्रायो बियो मा होननांगौथाय आं मिथिया ओमफ्राय बैबो ओमफ्राय नै बेबो ओमफ्राय जावथुमाखौनो लाबोखाबाय आं बेखौ ओमफ्रायो नैबेबो गाइखेर फुल ना माबा होनो बेखौ ओमफ्राय नैबे जाहैबाय मुलिसो आरोना मानि मुलिथाय मिथिया आङो ओमफ्रायो गैला आरोना माबा जाजोब्बाय ओमफ्रायो आं बेखौहाय माबानोसै गायस्लायनोसै साननानै लाबोबाय आङो ओमफ्राय नै बेबो माथाय बिबारबो बारनो रोङा दा बिदिनो ओमफ्राय नै बेथ' माबायानो थाङो आरो माबालायनाङा बे थाङो माबायानो बिबार बारबावसैसो बेहा नै हास'ना होजोब्बाय आं नैबेखौ माने बेवहाय खिलिनो थाखाय सब दंजोबखायोना नै सब दंजोबखायो ओंखायनो हास'ना होजोब्बाय बेखौ हास'ला बेखौबो हास'खादों आं गुदियावहाय ओमफ्राय बेखौबो हास'बाय बिजौनिखौ ओमफ्रायो बे टाबाव थोला बेयावनो मोनथाम जाथिनि माबा दाउस्रि आथिं दङ ओमफ्राय नैबेथ' दाउस्रि आथिं नङा जाहैबाय मानलाग्रासोमोन ओमफ्राय नैबे फुल दङ बिबार दङ माने थफिबाय बेनिखायनो आं बेखौ हास'ला बेखौबो हास'गोन एसे गोजौनिखौ ना हास'लाथाय साइज नुखादों माथो हास'बाय थालायखा बेनाबो बिबार दं बेनिखायनो हास'ला बेनाथ' हास'जाखाया नालाय स' नैबेयो आग्लायबाय बेखौ थुदेरना हैसै आं बैयाव दंबावो थाबा बैयावनो सारियाव बे दङ बेखौ थुना हैदेरसै आरोना बाय बाय